गारबोनाय बै समखौ सानै सानै गावखौ बावगोमाग्रा जालांबाय आं। दाख्राय दाख्राय गाबनो गोसो जादों नोंखौ मोननानैबो हरखाब खोमाफिननांनायनि दाहायाव। नाथाय मा खालामनो, गाबनानैबो फोरमायनो हाया आं बे मोदैया दि नोंखौ खोमानांनायनि मोदै होनना। सिमा गैयै बान्दो बादि अननाय सोमजिदोंमोन आंनि गोरबोआव, नाथाय नों बुजियासै आंनि थार गोसोजों अननाय मोजां मोननायखौ। दिनैबो नेनानै दं सानसे नों फैफिनगोन होनना। दासिमबो गनायनानै लानो हायाखै नोंदि आंनि गोजान जालांबाय होनना। नोंनोथ' बुंदोंमोन आंखौ माब्लाबाबो बावनानै थाङा। नोंनोथ' होदोंमोन आंनो समायखिरा, आरो नोंनोथ' फोरोंग्रोदोंमोन आंखौ मोजां मोनजेननो। नाथाय दिनै नोंनो आंखौ फोरोंलांफिनबाय बावगारनायनि जागायजेननायखौ, आरो फोरोंलांबाय सान हर दुखु खालामनाय आरो गाबनायनि हुदाफोरखौ।